दिनै 24 जुन खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, रबिबार सानखालि एबा मैयानि दिनाव अरुणाचल प्रदेशनि भैरबकुन्दनि समायना दावबायारि थावनियाव गिख्रंथाव अर खामो। बबेखानि बे जाथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोनाखै। रबिबार सानखालि सानजौफुनि 1:30 रिंगासोआव भैरबकुन्द बर्डार आउटपस्ट स्लुइस गेटनि साखाथियाव सोनाब कामें बालेमु पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय बालेमु गामियाव मोनसे रेस्टुरेन्टआव सिलिन्डार बेरफ्रुनायनिफ्रायनो बे अर खामनाया सोमजिदोंमोन। बे सिलिन्डार बेरफ्रुनायनि उनावनो दुर्जे लामानि गंसे रेस्टुरेन्टआव अरा नांदोंमोन। बे अरा गं 7 गेस सिलिन्डार, गंनै डीप फ्रिजार, गंसे इनभार्टार आरो गंसे इनभार्टार बेटारिखौ फोजोबस्राङो। नैथियाव, क'क्राझारनि बग्रिबारियाव पुलिसनि फायरिं एबा गुलि गावनाय। धुबरी जिल्लानि सिमाजों नांजाबनाय क'क्राझारनि बग्रिबारि ओनसोलनि सासे सेंग्रा इमन पालआ इस्लाम, आल्लाह आरो बिनि सिबियारिफोरनि सोमोन्दै ससियेल मिडियायाव गाज्रि बिबुंथि होनायनि जाहोनाव इस्लामिक एबा मुस्लिम हारिनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन। लाइमोन इमन पालखौ हमनो दाबि खालामनायनि जाहोनाव हादरारि राजालामा 17 खौ होबथादोंमोन। पुलिस थानाखौ बेंखननाय गिदिर होंगो-दोंगोखौ लाठि चार्ज आरो जिउ गैयै राहाजों थासारिखौ सामलायनो गिबि नाजानाया खामानि गैयै जानायखाय गिदिर होंगो-दोंगोखौ होखारनो थाखाय पुलिसआ 19 राउन्ड गुलि गावनो गोनां जादों। बेले-बेजेनि समाव गोबां आयेन बाहायग्रा मावथिफोर आरो खौरांगिरिफोरा गोब्राब जखम जायो आरो गंसे पुलिस भेननिबो खहा जायो। थामथियाव, आसाम पुलिसआ केनाराम बसुमतारीखौ गुलि गावदों। बे जाथाया कामरुप जिल्लानि लामपारा खाथियाव जादोंमोन, जेब्ला दायनिगिरि 36 बोसोर बैसोनि केनाराम बसुमतारीया सासे कनस्टेबलखौ गाग्लोबदोंमोन आरो खारनो नाजादोंमोन। गले-गले थाथ'नो थिननायावबो बिथाङा खोनासङाखैमोन। सासे पुलिस मावख'गिरिया बुंदोंमोन दि पुलिसआ बिथांखौ खारखोमानायनिफ्राय होबथानो थाखाय बिथांनि हान्थुनि गाहायाव सामलायनाय गुलि गावनो गोनां जादोंमोन। पुलिसनि सुलुङा बुंबावो दि केनाराम बसुमतारीया आसाम आरो मेघालयआव गोबां दाखाथि आरो खावनायजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव लोब्बा दं आरो मोनसे गेंबो सालायो, जाय एटिएम खावनाय आरो दाखाथिजों लोब्बा दं। ब्रैथियाव, इउपिनि डीएसपी एबा लेङाइ सामलायगिरिखौ कनस्टेबलआव बोख्लायदों। 3 बोसोर सिगां सासे आइजो कनस्टेबलजों मोनसे हटेलाव हमजानायनि मोनसे जाथायाव उत्तर प्रदेश पुलिसनि प्रमथि लेङाइ सामलायगिरि कृष्ण शंकर कन्नौजियाखौ कनस्टेबलनि थाखोआव लाबोफिननाय जादों। बिथाङा दा प्रभिन्सियेल आर्मड कनस्टेबलरी ककपुर बटालियनआव सासे कनस्टेबल महरै थिसनजाबाय। बाथियाव, 18थि ल'कसभानि गिबि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायगोन। इन्डिया ब्लकनि दैदेनगिरिफोरा गोदानै सायख'जानाय एमपिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिनि समाव प्रटेम बुंथिगिरिखौ हेफाजाब होनो थाखाय बुंथिगिरिनि मासियाव जिरायनाय नङा होनना मिथिहोयो। सुलुङा एएनआइखौ मिथिहोनाय बादिब्ला, कंग्रेस आरो गुबुन बेरेखा दोलोफोरा दुखु मोनदों दि 8 खेब कंग्रेस एमपि के सुरेशनि जायगायाव 7 खेब बिजेपि एमपि भर्तृहरि मेहताबखौ प्रटेम बुंथिगिरि बानायनायखाय। दथियाव, रासियायाव उदखारिनि गाग्लोबनायाव पुजारीजों लोगोसे सा 15निबो बांसिन सुबुंफोर थैदों। जोङो मिथियो दि रासिया इउक्रेननि दावहाया दिनैसिमबो जोबनो थाङाखै। आरोबाव मैया एबा रबिबाराव रासियानि खोलायारि सुबुंखान्थि दागेस्तानाव उदखारिफोरजों गाग्लोबनायाव पुलिसफोर, सासे अर्थ'डक्स पुजारी आरो नोगोरारिफोरजों लोगोसे सा 15निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ गोमायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। स्निथियाव, बावैसो सिगां समायखिरा लानाय बिदेश मन्थ्रि जयशंकरआ बायलेटेरेल सावरायनायनि थाखाय इउएइआव दावबायहैयो। गिबियावनो बिएपिएस हिन्दु थानसालियाव थाथ'यो। बायजो हायुंआरि मन्थ्रि एस जयशंकरआ रबिबार सानखालि आबु धाबियाव गावनि जुथाइ आरब एमिरेट्सनि समकक्ष अब्दुल्ला बिन जायद अल नाहयानजों गुवारै सावरायनो सौहैयो। जयशंकरआ अल नाहयानजों सावरायनायनि सिगां आबु धाबियाव मुंदांखा बिएपिएस हिन्दुनि थानसालियाव दावबायहैग्रोयो, जेराव सानैबो दैदेनगिरिफोरा द्विपक्षीय बिसयनि अनगायै गाजानि गासै थासारिनि सायाव सावरायनायनि आसा दं। 8थियाव, दानिया फैदो T20 मेन्स वर्ल्ड कापनि इन्डिया टीमनि आपडेटआव। वेस्ट इंडिजनि बियसेजर क्रिकेट स्टेडियामाव दिनै T20 मेन्स वर्ल्ड कापनि 51थि T20 क्रिकेट मेचआ इन्डिया आरो अस्ट्रेलियानि गेजेराव बेलासिनि 8 रिंगानिफ्राय जागोन। 9थियाव, मैया खोला आफ्रिका आरो भारत हादर
हादरनि उइमेन्स एबा हिन्जावफोरनि गेजेराव सानसेयारि एबा वान डे क्रिकेट मेच जादोंमोन। बे मेचआव खोला आफ्रिका हिन्जावफोरनि टीमा टस देरहानानै बेटिं खालामग्रोयो आरो बिसोरो 50 अभाराव 8 उइकेट खोमानानै 215 रान बानायनो हायो। नाथाय भारत हादरनि हिन्जावफोरनि टीमा 40.4 अभाराव 4 उइकेट खोमानानै 220 रान बानायनानै खोला आफ्रिका हिन्जावफोरनि टीमखौ फेजेनो। भारत हादरनि हिन्जावफोरनि टीमनि दीप्ति शर्मायानो प्लेयार अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो। एसेनोसै दिनै हादरनि रादाबाव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।